Hello guys, welcome back to my Pungka Beauty Vlog YouTube channel. So लोगोफोर दिनै फिसा कन्टेन्ट लानानै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो नुजाफैलायबाय. So लोगोफोरा नायलांनो गोसो दङब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो. थौदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि ना मा बुङो? नै बेखौ जानायसै बिराद गोथाव लोगोफोर बरिया बेफोरावहाय एसे मोजां मोनजादों जोङो मा खालि साला बे ओमफ्राय बांगाल गथ'फोरबो दङ मा थाइसे जानो होनफैलाबाय थायो आरोना मोनजानो नागिरा जोङो दासो एबाराव सोरसो मोनजादों बिराद मोजां बरिया सान्दुं गोसायाव मोजां आरोना जानो लोगोफोर गरमखाय आङो थाइसेखौ जाबाय जानोब्ला नोंसोरबो फैनो हागोन लोगोफोर मेरला दङ बिफाङाव आं नोंसिनो दहाय खिथाखाबायना थाइबासो दंबावो एक्सट्रासो लोगोफोर आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैनो सानो आरोना मैयाहाय सानै सेंग्राफ्रा बल गेलेना फैनानैहाय मोना बेलासि साहाबायमोन आरो जोंहाय मानि थाखाय खमलायदों गावसोर मिथिगौ आरो सासेया बुंदों आरोना जिबौनि सासेया बुंदों आरोना मावजिनि माने मावजिनि आदबनिखौ गावसोर रायलायनानै माने गोसोखांनो आरोना सासेया जिबौनि होनो नागिरदों सासेया मावजिनि होनो नागिरदों आरो लोगोफोर नायलांदिनि ना मा बुङो लोगोफोर आयो मा no. भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम नायदो सेला बेस्रा जों खमलायनानै हायैनि हायदै दिनैनि भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो नोंथाङा कमेन्टआव खोन्थाहरदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे आं बिदिनो फिसा कन्टेन्ट लानानै नोंथांमोननि गेजेराव फैयोब्ला नोंथांमोना नुग्रोनो मोननाय बायदि आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय